हेलो नोंथांमोन बयखौबो आंनि चैनलाव बरायबाय। आप सबको मेरे चैनल में स्वागत है। लामा गोदान देखना वो पहले का रास्ता था। आं देखायनो हायाखै लामाया नैबे गोदाननो लकडाउननि उनाव बानायनायनो ओमफ्राय बै बेलेग लामा नैबे गुफुर फ्लेग लागायनाया बुद्धिस्टफोरनि बायदिबा बे मानसि थैनायफोरनि थाखायनो ओमफ्राय बिसोरो बे लामायाव थैदोंमोन नामा ओमफ्राय बिसोरनि आत्मानि शान्तिनि थाखाय ओमफ्राय नैबे कालारफुलालायनो मन्नत बिनायनि थाखायनो आरोना इसिबांनो बार बारगोन इसिबांनो मोजां मन्नत बिगोन बेबायदि बुंदों आरो इस तरफ सरप्राइज दोननो बेथिं भिडिअ खालामनो दोनदों अ कान्चनजंगानो बै ओइ हाजो नुहुरनायानो कान्चनजंगानो कान्चनजंगा हाजो मोजां नुहुरदों आं देखायनो रोङाखै एला बै नुहुरनायानो कान्चनजंगा हाजोनो इसोरनि अननायाव माब्लाबा थांनो मोनथोंसै नेक्स्ट टाइम गुसु गुसु जाहांबाय बारा नै गरम मोनहांबाय दखानाव टफि लानो मोनो आंहा गोजाखौ लाबाय जोबोद टफिफोरबो मोनजोबो फुरा थांनो रेडि जाबाय नै आइथिंआ नाय आंना होराया गोजा मानसिफोर जादों लाखाबाय नै मेगन दोंलायलायो आंना ग्लबसा याकानि टेंशन नहीं गारि गाखोबाय बेलेग गारि गिदिर थांनायखौ जोङो गारिया फिसामोन नालाय गारि गिदिर लाबाय खेबथानि नाथुलायाव 4 किल'मिटार गारि गिदिरबो थांसै बिस्रा गारिया नालाय सफायबाय नै ओरैबायदि मानसि आरो गारिफ्रा ओरैबायदि उखुन्दै मोनामनाय खिन्थु जि मानसिफोरखा नै दावहा नांनायनि बेथिंनो थांलाय फैलाय खालामो इन्डिया चाइना
जायो बरफआ लिमिना जादों ख्रोब ख्रोब लिमिना माने ख्रोब ख्रोब मोनदों आरोना थाबायनो गोजौ दावखोलांनांबाय मेंबाय 1 मिनिट बायदि गोजौ दावखोनांबाय मेंबाय गाखो मेंबाय नै दिरुंसो हमनो गोनां जादों बै फारसेथिंनो दङ दा बे चाइनानि चुम्बी भ्याली होननाय जायगाया चाइनाया ओमफ्राय गोदो बे चुम्बी भ्यालीनिफ्राय सिक्किमसिम थांलाय फैलाय जायोमोन आरोना बे नाथुला पासनि गेजेरजोंनो गाहायथिं थांफिनसै नै गाहायथिं ओरै नुहुरो बे आंनि आगसिथिंजायनो दङ दां बे दख्लाम होननाय जायगाया बैथिंजाय आं देखायहरनो रोङासै आरोना बे दख्लामावनो 2017 मायथाइयाव इन्डिया आरो चाइनानि गेजेराव एसे एना एनि जादोंमोन आरोना नाथुलानिफ्राय ओंखारबोनानै दायो हारबाजेन बाबा मन्दिराव थांदों ओइयाव थांगोन भिडिअ'आ गोलाव जाद्रायनायखाय नेक्स्ट एपिसोडाव लाबोनोसै बाकिखौ बाय